गुबुन गुबुन हादरनि दाब दाब जायगायाव बर' हारिनि फोरबो रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनाय बायदिनो नेपाल हादरनि बर' हारिनि सुबुंफोरखौबो बैसागु फोरबो फालिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव बिथांमोनहा गासैबो जयै लोगो नांनानै नेपाल हादरखौ मान होनानै नेपाल हादरनि बारग' एमपि कुमारी मेचे बिथांजों लोगोसेनो नेपाल हादरनि गासै बर' हारिनि सुबुंफोरा जथायै नेपाल हादरनि फिरफिलाखौ बिरहोयो। बेजों लोगोसेनो अदालगुरि जिल्लानि बर' हारिमु आफादनि हानजाया नेपाल हादरनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै बे हाबाफारिखौ मेहेरगोनांसिन खालामो। बिथांमोना बर' हारिनि राव हारिमु गाननाय जोमनाय बेफोरखौ बावगारालासेनो बर' हारिनि हारिमु राव आरो थुनलाइखौ बासायनानै आरो बर' हारिखौ जौगाखांहोनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे अदालगुरि जिल्लानि बर' हारिमु आफादनि हानजायाबो बिथांमोननि बे हाबाफारि लानायाव थुलुंगा होनानै हेफाजाब होदों। बेनि अनगायैबो बिथांमोनहा नेपाल हादराव गासैबो खौसेयै थानानै बर' हारिनि राव हारिमु आसारखान्थि आरो थुनलाइखौ बावलाङाजासे अरायबो लाखिगोन आरो गोजौ फारसे जौगालांहोगोन होनना बिथांमोना फोरमायो। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।